गोदो गोदाय दाबसे जायगायाव सासे जोबोद धोनि मानसि दङमोन। बिहा सानै बिसि दंमोन। देरसिना आजांगि आरो उन्दैया आनारि। आजांगिहा सासे बिसाजो आरो आनारिहाबो सासे बिसाजो दंमोन। बिफा, आनारि आरो बिनि बिसाजोखौ जोंजों जमा जाफानो होनो हानाय नंला, बेनिखायनो गुबुन जायगायाव देरा लुनानै थानो होदो। जों आलदा आलदा थानांसिगौ। आनारि, नोङो जोंजों जमा थाफानांला। नोङो बिसाजोखौ लानानै खालाय गारग्रा बै हाखर जिङाव देरा लुनानै थादो। आजांगिनि बाथ्रा लानानै बिसाया आनारि आरो बिसाजोखौ खालाय गारग्रा हाखर जिङाव देरा लुना थानो होनायमोन। आनारिया बां बां गिदिंना बिबाय बायनानै दुखु दाहाजों बिसाजोखौ गिदिर गोलाव खालामनायमोन। सम्पा आइ, थांलाय माइ फोथाराव थांनानै दाउ नेनो थाहै थांलाय, नङाब्ला माइखौ जाजोबलांसिगोन। जागोन दे आफा, आं माइ नेनो थांगोन। बिफाया सम्पावथिखौ माइ नेनो थिनहरनायसै। सम्पाथिया माइ नेनो थाङो। बेसेबां साननि सिगां सम्पाया माइ नेहैनो थाङोमोन, नाथाय बे सानखालिबो सम्पाया माइ नेनो थांनानै बैसाङाव गाखोना लाना, हुर्रे दाउ सखा आंनि माइ, नोंसोर दा जा, होगोन आं नोंसोरनो सबायनि आखाइ गथा। माइबो जागोन, आखाइबो जागोन, सम्पावथिखौ हाबा लाना थांगोन। सम्पावथिया बे बाथ्राखौ खोनानानै सोरगिदिं नायना रावखौबो नुयैलाय गिउखिनांनायसै। आयै, दिनैबो आफाया आंखौ फोथाराव माइ नेनो थिनहरदोंमोन। ओमफ्राय फोथाराव माइ नेहैनायलाय माथो जाखो आइ सम्पा? जेब्ला आं माइ नेनो थाङो अब्ला आङो राव होदोंमोन ओरैबायदि, हुर्रै दाउ सखा आंनि माइ, नोंसोर दा जा, होगोन आं नोंसोरनो सबायनि आखाइ गथा। आरो लोगो लोगोनो बेनि फिननायाव सोरबा होनफिननायसै, माइबो जागोन आखाइबो जागोन, सम्पावथिखौ हाबा लाना थांगोन होननानै राव होयो सोरबा। नोंनि बाथ्राया थारैनो सैथोमार नामासै? दे गाबोन सोरांग्रोथोंसै, सोरांनाय लोगो लोगोनो सानैजों फोथाराव थांनानै नायहैगोन। सम्पा आइ, मैया नोङो जेरैबायदि दाउ सखा माइ जाबाय थानायखौ होनानै हरदोंमोन, बेबायदिनो एखे बुंफिनलाय। हुर्रै दाउ सखा आंनि माइ, नोंसोर दा जा, होगोन आं नोंसोरनो सबायनि आखाइ गथा। माइबो जागोन, आखाइबो जागोन, सम्पावथिखौ हाबा लाना थांगोन। हाबाब सम्पावथि फिसा, मा राव खोनाखो? नों बुंनाय बाथ्राया थारैनो सैथोमार। आं बे बाथ्राखौ खोनानानै साथा नांहाबबाय फिसा। देलाय सम्पा फिसा, आरो खनसेबाव बेबायदिनो होनफिनलाय। हुर्रै दाउ सखा आंनि माइ, नोंसोर दा जा, होगोन आं नोंसोरनो सबायनि आखाइ गथा। लोगो लोगोनो बिनि फिननायाव सोरनिबा राव बुंफिननाय खोनानायसै। बिमा बिसाजो सानैबो न'आव फैफिननायसै। बिफा, सम्पा आइनि बाथ्रा सावरायनांगौ दंमोन। सम्पा आइनि मा बाथ्रा जाखो बुं दे। सम्पा आइया दाखालि फोथाराव माइ नेनो थाङोब्ला बेखौ सोरबा राव होफिनदों, आरो आंबो नंमारगौना नंमारा बाथ्राया साननानै मैया थांफादोंमोन। सम्पाया राव होनाय लोगो लोगोनो सोरबा फिननाय होफिनदों, माइबो जागोन आखाइबो जागोन, सम्पाखौ हाबा लानानै थांगोन होननानै। बाथ्राया सैथोब्लाथ' गाबोन गामिनि मानसिफोरखौ फोथाराव लानानै थांनांसिगोन। सोर राव होदों बेखौ नागिरथारनांगोन। अखा नायब्लानो बिसाया आनारि, सम्पावथि आरो गामिनि गेर मानसि लानानै थांनो साननायसै। आइ सम्पा, नों मैया जेरैबायदि राव होदोंमोन बेबायदिनो एखे होफिनदो। हुर्रै दाउ सखा आंनि माइ, नोंसोर दा जा, होगोन आं नोंसोरनो सबायनि आखाइ गथा। माइबो जागोन, आखाइबो जागोन, सम्पावथिखौ हाबा लानानै थांगोन। बे बाथ्राखौ खोनानानै मानसिफ्रा हाग्रा गेजेराव हाबना लांनानै बे सोर जानो हागौ होनना नागिरलाबायबाय, नाथाय रावखौबो मोनासै। बिनि उनाव सम्पानि बिफाया हाग्रा फारसे मोखां जानानै बुंहरबाय, थारै नों सम्पाखौ हाबा खालामनो सानदोंबा नों जाखि जाया मानो ओंखारना फै। आं सैथो सैथो खिरा लाबाय, सम्पावतिखौ नोंनो हाबा हरगोन। बे बाथ्रानि लोगो लोगो लुन्दुर बुन्दुर मासे जिबौ ओंखारना फैनायसै। जिबौखौ नुनानै मानसिफ्रा खारनो लानायमोन। सम्पानि बिफाया बिसोरखौ गियालासे ज' जानानै थानो होबाय। नों आंनि बिसाजो सम्पाखौ हाबा लानोब्ला आंनि न'सेम जोंनि उन उन नोङो फैफादो। बेबादिनो बि जिबौखौ न'सिम लिंनानै लांबाय। हाबानि थाखाय न'खराव लाहार फाहार खालामजेनबाय। गय गोरलै फाथै गोरलैजों जिबौ आरो सम्पानि हाबानि लाहार फाहार खालामनो हमबाय। थारैनो सम्पानि हाबाया मासे जिबौजों जामारबाय। बिसाजो सम्पाखौ नों माब्रै जिबौजों हाबा होनो हाखो बिफा? आं नोंखौ एसेबां बाधा होबाय जिबौजों हाबा दाहो होननानै, नाथाय आंनि फंसेबो बाथ्रा खोनासङासै नों बिफा। आनारिया बिसाजोखौ जिबौजों हाबा होनाङा होननानै खालौ बिलौ अजद खालामबाय, नाथाय बिसाया मानियालासेनो हाबा होनानै गंसे आलादा देरायाव बिसाजो आरो जिबौखौ थानो होबाय। आं दिनै जोबोद रंजादों। सम्पाया मासे जिबौजों हाबा जाबाय आरो बे जिबौआ सम्पाखौ दिनै हरावनो मन'गोन। बेसे रंजानाय मोनदों आं। बिथिंजाय नारद भारत आजांगिया रंजानायनि सिमा गैया, मानोना सम्पाखौ हराव जिबौआ मन'नानै दोनगोन। हे गसाइ, आं नोंनि सेराव खुग्लुबनानै आर'ज गाबो, आंखौ बे हराव बे जिबौनिफ्राय आंनि जिउखौ रैखा खालामदो। सम्पायाबो हराव बिखौ जिबौआ मन'गोन साननानै अबं गसाइखौ खबथि खालामना दाहा आरो गिनायजों मुस्रा नांना थानायसै। थारैनो आंनि फिसाजो सम्पाखौ बे जिबौआ हराव मन'बाय जानांगौ। आङो दानो आंनि फिसाजोआ गोथाङै दङ ना ना फोथैजाखो जिबौजों नायनो थांथारनोसै। आइ सम्पा, आं सानदोंमोन जिबौआ नोंखौ फोथैबाय होननानै, बेनिखायनो फुङावनो सिखांनानै आं नोंखौ फोजाफैबाय। फिसा सम्पा, मासे गोजोनथाव आरो सोमोनांथाव, नोंनि मोदोमाव गहेनाजों जोंफबजोब्बाय। बिमाया फुङावनो सम्पाखौ नायनो फैनायाव सम्पानि मोदोमा देबिनि गहेनाजों जिख्लिब मिख्लिब जानानै दं, नाथाय जिबौआ गैया। सम्पायाबो गावनि मोदोमाव गहेनाजों जोंफबनानै थानायाव गोजोननायसै, लोगोसे सोमोनांबायबो। बिथिंजाय गेहेला गेहेलि आजांगिया बिफाखौ लानानै सम्पाखौ जिबौआ मन'बाय साननानै नायनो थांनो ओंखारनायसै। बिफा, थुदो गोख्रै, जिबौआ सम्पाखौ मन'बायदां मैया हरावनो, गोख्रै नायनो थांनोसै थौ। जिबौ जगराखि मन'आ थागोन दाहालागि, थुदो बिफा। सम्पा, नोंखौ जिबौआ हराव मन'बायसो सानदोंमोन, माथो नोंलाय गहेना पाटिजों जोंब्लिब माब्लिब जानानैसो दङ। नोंखौ जोङो माब्लाबानो जिबौनि आदारसो जानानै दङ नंदोंमोन। आंनि मोदोमाव गहेनाजों जोंफबजोबनानै थानायखौ नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आयै आरो आफा, आरो आङो सोमोनांदोंबो। आजांगिया सम्पाखौ बेफोरबायदि गहेना पाटिजों बिखौ आपेद बादि जाना थानायखौ नुनानै बरथिया नांबाय। सम्पानि बेफोरबायदि मोजां जानायखौ नुनानै आजांगिया मेगन साबाय। बिफा, आंनि बिसाजोनि थाखायबो सम्पानि बादि मासे अजगर जिबौ नागिरनानै लानानै फै। बिफा, आं नोंखौ गले गले बुंदों, आंनि बिसाजोनि थाखायबो सम्पानि बादि मासे अजगर जिबौ लाबोनानै होफै। बिसाया सहायनो हायैलाय गेर मानसि लांना थांनानै दाबसे जायगानिफ्राय मासे अजगर हमना लाबोनायसै। सम्पाखौ हाबा होनाय बादिनो गय गोरलै फाथै गोरलैजों आजांगियाबो गावनि बिसाजोखौ अजगरजों हाबा होबाय। आइ फिसा, नोङो जिबौजों हाबा जाबाय। सम्पाया उन्दुना होनाय बादि नोंबो बेबादिनो उन्दुनानै हो। बेबादिब्लासो जिबौआ नोंनो हराव दोरबिनि जिलथिं जालथां गहेना गानहोगोन फिसा। जागोन आयै, नों बुंनाय बादिनो आङो मावजोबगोन। सम्पाखौ उन्दुनो होनाय बादि आजांगियाबो गावनि फिसाजोखौ हराव उन्दुनो होबाय। आजांगिया रंजानायनि अनजिमा गैया, फिसाजोआ हराव दोरबिनि जिलथिं जालथां गहेना गाननो मोनगोन। रंजानायजोंनो उन्दुआलासे फिसाजोआ उन्दुनाय न'नि अहा सिलायावनो नेनानै थाबाय थानायसै। बिथिंजाय आजांगिनि फिसाजोखौ जिबौ अजगरा आथिं फारसेनिफ्राय मन'नो लानायसै। आयै, आंनि आथिं मिजौदों। जावाया दोरबिनि नेफुर गानहोदों। जावाया आंनि फिसाजोखौ आथिंनिफ्राय सना गानहोजेनबाय। लासै लासै अजगरा मन'लांबाय, जानजि मोनहैबाय। फिसाजोआ बुंहरनायसै, आयै, आंनि आखाइ मिजौदों। जिबौआ आजांगिनि फिसाजोखौ लासै लासै मन'यो। जावाया आसानखेरा गानहोदों। सनानि आसानखेरा गानहोजेनबाय जावाया। अजगरा मन'यै मन'यै जेब्ला जेरबा सहैबाय, अब्ला फिसाजोआ आरोबाव राव हरबाय, आयै, आंनि जेरबा मिजौदों। बेबादि होननानै फिसाजोआ राव हरो। जावाया दख'ना थावसि गानहोदों आइ फिसा। बिनि उनाव अजगरा मन'लांनानै गोदना मोनहैनायाव फिसाजोआ राव होफिननायसै, आयै, आंनि गोदना मिजौदों। जावैया दोरबिनि जिनज्रि गानहोदों फिसा। फिसाजोखौ सना गानहोनाया गोदोना सहैबाय। अजगरा मन'लाङै लाङै खर' मोनहैबा फिसाजोआ आरो राव होनो हायै जालांबाय। आंनि फिसाजोआ दायो सिरि जाबाय। बियो गहेना पाति मोननानै रंजानायजों उन्दुलांबाय। बिमाया सानबायदि फिसाजोआ गहेना पाति मोननानै रंजानायजों उन्दुलांबाय। फुङावनो बिमाया जोहोलि जोहोलि फिसाजोखौ नायनो थाङोब्ला लान्था। अजगरासो आजांगिनि फिसाजोखौ जाना लानानै हेने थेने गोलैनानै दं। बिमाहा मिथिनो आद्रा थालाङासैदि फिसाजोखौ अजगरा मन'बाय। बेनि थाखाय बिमाया गाबख्रावनो लानायसै। मा जाखो बिमा? एफा फुंनि समाव नों मानो गाबख्रावलाबायदों? मा जाखो? बिफा, जोंनि फिसाजोखौ अजगरा मन'नानै लाबाय। जोंनि फिसाजोआ गैला। अजगरा जोंनि फिसाजोखौ फोथैबाय बिफा। मा खोनाखो आं बिमा? बिसिनि बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ खोनानानै बियो हायाव गांलाब गोग्लैनायसै। आनानि आरो सम्फावथियाबो उफ्ले उफ्ले गाबनायसै बे दुखुनांथाव जाथायनि थाखाय। गामिनि मानसिफ्रा ज' जाफैना आजांगि आरो बिसायखौ बेदा बेखेला रायनानै अजगरनि उदै हाखावना फिसाजोखौ दिहुननानै गोथैखौ मांखर होनायसै।